सत्र पेकवाजरा केंद्र देन दामारियो बोर्डो एक प्लाई खाई दे सत्र पेकवाजरा केंद्र देन दामारियो बोर्डो एक प्लाई खाई दे आईपीएफटी लॉन्ग लिव आईपीएफटी लॉन्ग लिव आईपीएफटी लॉन्ग लिव आईपीएफटी योर आईपीएफटी हम भाई चलाओ Pilana hambai, kurumung yakaro joto media friends di bisingpi sini rangsak ni takut buksuno. Sentini sotro pekorjola Jonmojonogor constituency ni enggei patane seng angsakpang ez IPF ini sengkrak hisabe o jaga seng patane sini dong. Ini abnor sawinyo Mohanpur Isina andaro seng flag kai laika tei flag kai nai seng tabuk debo te kisa tong kai jana baki seng abo kai digi thangi tongo lukurong tam kok kesanai je flag kai men note lukurong no abo no kok kesanai seng belai no sini prasaro seng saimono bang mabo foromanyai sengje tikrai ni dongoni sengje satok jari dongoni IPFT obno nasige haikaba iprasarno mothangnani ideology no teinai 2009 ni simi hain hai IPFT jengsai phaika tei aboni fole tiprasarok tabuk sini dofano hamjaknani dofano maya nangnani dofani kok sanani ekmatra IPF ini অবদান ভাই prasarok sijai kayo boni bage IPF no gobang bud bai pas khlairine sini ADC haponga asuri khangkai sini tiprasarok ni je gobang ma sini samung khlaijangnai tongkho sini demand sini ekmatra demand IPF tirongni tripalen demand no tuino seng IPF tirok sini ektano demand আর ডিমান্ড সামু আর ডিমান্ড ফুলফিলিং এসাক IPF tirok আন্দোলন খাইথানাই tei lukurongni hamkrai lukurongni duk suk কষ্ট haikaba gobang masini demand dongoi dong abono seng always seng boskango talangnai nai IPF tirok samung khlainai boni bagai lukurong thani obon kok kasanai norok IPF tir damario bu duinai sungno apply khlaidi te kaisa abo ang sanan musungo gobangma party ang bumung kaina nana musung yaw jarao haibeno ma sanai je dofano hamjaknai hani dofani samung khlainai rok tinino incident sing khanaka কিছুক্ষণ আগে নিউজ sing nukha sini ani o 17 Pekorjola Jonmojonogor constituency andro
জারুল বাসাই ওয়েস্ট জারুল বাসাইनि आन्दाराव BJP ते तिप्रा मथारंनि बिसिङाव सप्रक लाइमुं नुखा आबो बेलाय सेलामा सिंसा सिनि दफानि जों एज ए तिप्रासा हिसाबै जों साक साक अमाखे नांलाय दंमोनि आबो बेलाय लासिमा सिंसा हायसि जों दिनै अर MDC नायबो तिप्रासा नंनाय जे MDC बाताय फायनाय पाइनि बिनि जे सामुं बुतां तांनाय बो तिप्रासान बागै तांनाय बनि बागै अ निर्वाचन रगो इलेक्शन रगो फाइखांगे साक बाय साक नांलायमा रगनो जों आं कयनाय हाम्बल रिक्वेस्ट खायनाय नर आमतिरनो मथागलायदि तंग कसां हालक नारगै इलेक्शन कन्टेस्ट खायनाय निरदि पाब्लिक रक जनगण रक जानो हामजागनाय ब बुदुइ बन कप्लाय खायनाय तंग थक जा थंनि बिसिन फ्लाय जों इलेक्शन खायनाय नांगौ बन बागै आं कयनाय अमा हाय जारा इन्सिडेन्ट खाय तंनाय रकनो जारा इन्सिडेन्ट खाय तंनाय रकनो आं कयनाय नरक अमा हायरनो बन्द खायदि नुखा तुबु साइमान का जारो तिप्रामो थानि बररक थाङैनाय BJP कर्मी रंनि परिबाराव थाङै आक्रमण खायमोनि बोरैबो सारं थानि आक्रमण खायमोनि ते आबो नुखा BJP रक पाल्टारो हनि खानाव आम हायरकनो बेलाय लासिमि सिंसा आं दुनु पार्टीनि पक्ष दुनु पार्टी रंनो आं कयनाय आम हायरनो मथागलायदि तंग कसांनो हालक तुबुदि जों इलेक्शन फायनाय थानाय पाइनाय आबो दिनै इलेक्शन पाइखा ताइ इंलि आमा हाय जाकिया जनगण नायखांके जथेस्थ सुजुग रनाय आनो हामजा खांके जनगण आनो सुजुग रुवानो आनो हामजाया ओइनाय गुबुननि पार्टीनि केन्डिडेट हामजा खांके बनो सुजुग रुवानो बनि बागै अ जागाव पास फेल लोंनानै नांगौ हनै ब बुइ बुथार लायनाय आं साक साक पास लोंनानै आमा हाय जिनिस दङ वान सुगियावै तंग गोसां नारगैने आं थानि कब आलादा आलादा खायनाय BJP बंनि केन्डिडेट देखा तिप्रामो थाबो बंनि केन्डिडेट देखा जों IPF तिबो सिनि केन्डिडेट देखा अ जागाव जों अबनो आं कयनाय जों सिनि ADC तिप्रा सरकनि थैबाय आन्चलिक रंनि फाइट बाय ADC सोंमानो बनो बागै अ जागाव जों जारा आन्चलिक जों जारा दफा जातिनि कक सानाय बरकनो न जागाव आं आसा नारनाय बरनो सुजुगना नोंथांखौनो बे जागाव जों नुखा विगत 5 बছर जों आन्चलिक पार्टी सिनि तिप्रामो थानो जों सुजुग रखा बरंनि 5 बছर सरकारो IPF ति काइसा बंनि थानियो कुनु डेपुटेशन कुनु इलिगेशन ते बरंनि एगेन्स्ट कुनु जागाव बिखुब मिसिल हायकेबा कुनु जागाव सेजामुं नासिलामुं कुनु एकटा जों प्रेस मिटनि बिसिंथिफोन होनदों आन्दोलननि बिसिंथिफोन होनदों जों खालायलिया जों बरनो जथेस्थ समय रखा जथेस्थ जों सुजुग रखा आबोनो एकटानो कारण जोंबो दफाना हामजागौ तिप्रामो थानो जोंबो सुजुग रखा दफानि बागै सामुं खायदिनि फिया जों ताम नुखा तिप्रा सरकनि बिसिङाव जे खालायना दंमानि बरक जे कक सावैनाय गभर्नमेन्टआव फायका तिरफ्रा ADCआव जे आसुखा किन्तु बरक काइसाफोरनो बरकनि कक नारागलिया बरक पुइलाव ताम साका बरक ADCआव बरनो आसुरि खांके परेर दिन न बरक 11 तारिख न बरक ग्रेटार टिपालेन तुबनाय हिनि कक रखा फिया आबोनि कुनु जों ताबो एचिभमेन्ट मानिया बरकनि आन्दोलन कुनु नुगिया बरक ADCआव जब रनाय हिनि साका पुलिस तालांनाय हिनि साका बेकलट पुस सुबुंनाय हिनि साका काइसा बरक फनो कुनु जब दामानखा कुनु सिक्ला जुबक बेकार तंनाय रक एडुकेटेड बर रक कुनु जब दामानखा आबो क्वेश्चन जों जनगण जथेस्थ बं थानि जों क्वेश्चन खायना लांनाय नरक सोंनो कक रुमानि अ ककनि ताम नरक कक नारागिया होन आ जवाब जों जथेस्थ रनानि जरा फायदों बनि बागै फादियाव जराव जों IPF तिनो जथेस्थ नरक सोंनो जरारदि जों तामु खालाया जथेस्थ नरक सिनि सामुं बायसि जों परिसेरनानै मुसुङो जों कतर कतर जों सरकार फर्म खायखांके बन अमा हाय खायनाय सरकार फायके अमुसु चाकरि तालनाय जों आमा हाय कतर सागला जों जे खायमान माने जे खायना दंमानि आबो दफानि बागै खायनाय दफानि उन्नयननि बागै खायनाय जेसे सामुंखौ नोंथों आबो जाति खामनायनि बागै दफा खामनायनि बागै जों सामुं खायनाय से कुर डिमान्ड जों BJP नि थानियो
जों जथेस्थ' जों मेम'रेन्डाम साबमिट खालामजाक बै बंनि थानियाव गोबां माबार जों मालायनाय दिल्ली हयते सुरु खालामनाय सिनि आदरणीय प्रधानमन्त्री जायगा सुरु खालामनाय जतनि थानियाव जों जोंनि आइपिएफनि तरफ जायगा जथेस्थ' जों मेम'रेन्डाम खालामजाक बियाबा जोंनि डिमान्ड न हायखाबा जोंनि आइडिअल'जि बाय बरकनि आइडिअल'जि फेलायनायनि बिसिंथै এই যে নির্বাচন गोबां मा फेलायमुं दंमोन बिसिंथै खालायनाय जों एलायन्सआव थांया हायफोन आं गयनाय जों एलायन्सिंया तिब्रामाव एलायन्सिंया बिजेपि एलायन्सिंया हामफोन टंकसां टन्डि आबो आं जतनि थाने आं आपिल खायनाय मोसौ आथाखसे हामबाय मिन्थिमु आं आंनि बुं प्रदीप देबबर्मा आं आइपिएफनि संजाक खरकसा केन्डिडेट 17 पेपारजला जन्मजयनगर एसटी कन्स्टिट्युएन्सिनि बाथाय दं